जा बिखा दङ दुखु दङ आरो जोंबोथ' लुबैयो मोजांखौ खारन जों मोजांखौ लुबैनानै इसिबां बारहुंखाफ्रावनो दंफां सिङाव थानानै दालाय बायसिनला जानाय से सुथुरनि गुलिखौथ' बारो जों बेखौ रायलायनाङा रायजोआ मिथिखायो जे बिटिसिनि दफाफ्रा आखरे आखरे जुदि सुफुं जायाब्ला बा इमप्लिमेन्टेसन जायाब्ला सासे मन्थ्रिनि सिगाङाव आं बुंदों नोंथांनि लांगोनायाव सुइसाइड जागोन जानो थाङोब्ला बे थांबाय थानाय समाव लामा गेजेराव मासे जिबौ नुयोबा बेखौ बागदावना खारबोफिनबावगोन बे सुइसाइड जाहैनो हानाय नङा बे जिबौआ सौबा थैगोन खिन्थु गावनि सुइसाइड जानाया गाव थैनाय नङा बागदावना खारबोगोन बेबायदि मानसि बेबायदि लिडार बर'नि लिडार बियो खुलुमबाय दा बेखौथ' रायजो राजाफ्राबो मिथिखाबाय आं होमबाबो बुंनोसै दा बिथांनि बेबायदि सोमावसारनायनि खोथा बुंनाया बियो ओरैनो माबासो द्रामासो मानो होनोबा मोनसे समाव प्रमद बर'आ जोंना दाना बिटिआरनि सिएम नामा बिथाङा जे बै समाव खोथा बुंदोंमोन मोनसे एकदम बिसाक्त खोथा बर' हारिनि गेजेराव बा बिटिसि बासिनि गेजेराव ससियेल मिडियायावनो बुंनानै लादों बिथाङा बे समावनो आङो गोजांस्रिवखादों जे मा खोथा बुंखोलै बिलाय दा जोंथ' अबजार्भ खालामो ना सानो खारन जों ओरैनो हगारनो हायाना बिटिआरखौ जोंथ' एकदम नांसोमथारनाय जा बिखा दङ दुखु दङ आरो जोंबोथ' लुबैयो मोजांखौ खारन जों मोजांखौ लुबैनानै इसिबां बारहुंखाफ्रावनो दंफां सिङाव थानानै दालाय बायसिनला जानाय से सुथुरनि गुलिखौथ' बारो जों बेखौ रायलायनाङा रायजोआ मिथिखायो दा बे खोथाया प्रमद बर'नि खोथाया नैबे मोनसेया बिराद बिसाक्त जादों जे आं गोजांस्रिवनाय खोथाया जे बिटिसिनि दफाफ्रा आखरे आखरे जुदि सुफुं जायाब्ला बा इमप्लिमेन्टेसन जायाब्ला सासे मन्थ्रिनि सिगाङाव आं बुंदों नोंथांनि लांगोनायाव सुइसाइड जागोन नैबे पइन्टनिफ्राय आनज्रायनो थाखाय निमाहा मोननो थाखाय बे प्लेनिंखौ खालामदों आरो बिटिसिया जोब्बाय सरि बिटिआरआ जोब्बाय बिटिआरआव जेबो गोहो गैला बेखौ मोनदांजोबखाबाय गावसोरबो बै समाव जे सिआरनि लबावहाय सोरबा सासे मानसिनि डाइरेक्सन मथे थांदोंमोन दिनै जाय डाइरेक्सना फेल जादों दा बिटिआर हिसाबै फेलार जानायखाय दा नै बिथांमोना बे प्लेनिंखौ खालामखागोन प्रमद बर'आलाय बहा सुइसाइड जानो हानोब्रा बे दों नोंनि सिगाङावनो रायलायनानै रायजोनि सिगाङावनो रायलायनानै माबायोब्ला सुइसाइड जानो थाङोब्ला बे थांबाय थानाय समाव लामा गेजेराव मासे जिबौ नुयोबा बेखौ बागदावना खारबोफिनबावगोन बे सुइसाइड जाहैनो हानाय नङा बे जिबौआ सौबा थैगोन खिन्थु गावनि सुइसाइड जानाया गाव थैनाय नङा बागदावना खारबोगोन बेबायदि मानसि बेबायदि लिडार बर'नि लिडार बियो सुइसाइड जानो थांनाय मानसिया जिबौनि महरखौ नुनानै बागदावनानै खारबोफिननाय थैनो गिनानै खारबोफिननाय लिडार बे थैनो हाया जोंखौ थगायनानै सिप जानाय पावाराव थानाय थाखा खामायनायसो बिनि प्लेनिङा आरो बेखौनो लानानै डिफेन्सखौ गावनो प्रेसिडेन्ट हिसाबै गालांखानाय नालाय बे प्रेसिडेन्ट गालांखानाय हिसाबै डिफेन्सखौथ' बे सालायखागोन डिफेन्सआथ' दा जेन'बा प्रमद बर'नि मोनसे कारसोब्रा इन'भा दा प्रमदआ जे होनगोन डिफेन्सआ बेखौ मावनांगोन प्रमदखौ बासायनो थाखाय बे दावहा होफ्लानांगोन ना खिन्थु मिनिङा मा रायजो राजायाथ' मिथिखायो सोरबा मोसौ लावखाराबो मिथिगोन बिसिनि बे प्लेनिंखौ मिथिगोन दुखुनांथावलै बेफोर कुइसना बिराद दुखुनांथाव जाथि हिसाबै बिराद दुखुनांथाव जाबाय राजाखौथ' आं दाख्लैबो जेन'बा बुंखांबाय बुंनायालाय नंगौ बुंनो थाङोब्ला सिपखौ सानैजोंनो सालायनायखासोब्रा डिफेन्सजों प्रमदजों हेफाजाबखौथ' मा बुंबावनो हेफाजाबनिथ' खोथायानो फैलाबाय जयनिं सरकारफ्रा बे जयेन्ट मा होनो बेखौ सासन डाइरेक्सना प्रमदआ होबाय माबाया सेलेक्सना डिफेन्सआ बानायबाय डिफेन्स बर'आ बाय डिफारेन्स गैया डिसिसनाबो गावसोर सानैजों लालायबाय थायो आंथ' बुंलायाबाबो जाबायमोन नोंथांनि कुइसनखौ रायजो राजाया मिथिजोबखानाय आरो जायनाखि बिथांमोननि एक्टिभिटिस बेनो गासिबो जोंनो फोरमायजोबखादों बयनोबो जाम्बा जाम्बिनो नुसारजोबखानाय माने बे जाखौ आं बुंगोन बियो गामि गामि जाफ्लेजोबखानाय बयनिबो न'खरनि सर्टकेस गेब्रुनाय सोरनिबा बाइक गेब्रुजोबनाय बाइक फानजानाय बिदि जोखासोखा नालाय दा बाहाय पलिटिक्स दङ पलिटिकेलनि षड़यन्त्र बियो बिथांमोना गोसो गोरबोजों दिनैहाय बिथांमोना फोसाबाखै
दिनै ग्रासरुट लेभेलनि आनसलिक लेभेल इउनिट लेभेल बे इउनिट एबसु थायोना बिस्राबो एबसु इउनिट आरो आनसलिक बिथांमोना नंगौ एक्सुवेलि गोजौनि निर्देश मथे बिथांमोना एवारनेसखौ लादोंमोन एवारनेसआ जाहैबाय माने सांग्रांथि मेलखौ बिथांमोना लानानै बुंदोंमोन जे जों बिदि बिदि जानांगोन जाथि हिसाबै जों गोदोसोबाय गथ' गथायखौ जों मोजाङै सिखा दिखा होनांसिगोन दा सिखा दिखा होनोबा जों मोनसे पार्टि नांगोन जोंबो हाजोबला हास'ला बोरै हास'नांगौ बिसोरलाय ओरै बिटिसि अफिसावसो खारनांगौ ना जाथिखौसो नायबाय थानांगौ जाखो गतिके बिसोर नायसन आफाद दाना होथारनांगोन नायसन आफाद दाबायब्रा गामि गामि नायसन आफादा दिनै एबसु मानो नायसन आफाद नांगौ नायसन आफादालाय आरो मा बबे गेजेराव मानो फैलायखो नायसन आफादा मारै बे प्रमद बर'नि 100% गोरोन्थिखौ बोरै आजावनानै लानांगौ जाखो बोरै आजावगोन बे गोरोन्थिखौ बेथ' बिराद गिदिर गोरोन्थि सुख'थ्र' हायै गोरोन्थि नायसन आफादा गामि गामि जेन'बा गामि दरसेनिफ्रायनो आमुखौ सेक्रेटारि आमुखौ प्रेसिडेन्ट आमुक मोना 8 जना मेम्बार 6 जन 7 जन मेम्बार बानायना होबाय मा दरखार दङ बिसोरखौ बानायना बिसोर मा मावनो हागोन गामिखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना मागोन बे गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला गथ'फोरजों बिसोरथ' टिम थायो गामियाव साबा जायोबा साबाजों ज' जाना बुहैयो दम होयो गावसोर मानो हमनो हादिया गामिना हमना हरदों आंनि मेगनावनो लोथो लोथो गान्जा फेनानै ड्राग्स जानानै गावसिनि अफिसावनो सासन खालामदों बिमा बिफाखौ लेंहरबाय बुजायना हरबाय बेसोरखौ बुनानै दामखावनानै जेलाव हरोबा गावस्रा बहत मोना बेनिखायनो बिसोर सासन खालामनो हाला बे षड़यन्त्र नङा पलिटिकेलनि षड़यन्त्र नङा आरो बिसोरो मानो थाखाय हाया बिथांमोनानो बुङो दाबु दे अमुक दाबु हाब गाज्रि जागोन नोंखौ डिजल्भ खालामनो हागौ गावजों गाव बिदि बुंलायसै प्रमद सारा डिजल्भ खालामहरगोन डिफेन्सारा जानोब्ला दाबु फिल्डखौ गाज्रि खालामनानै लानो नाङा इलेक्सन खाथिफ्राव नैबेसोब्रा फाग्ला नों मोनसे जाथिनि सिनस्रि होननाय संगठना राजनितिखौ साननांगौ नामा बिसोर लोब्बायानो थानो नाङा आरो गभर्नमेन्टआव मा डिमान्ड खालामनांगौ खालाम संगठन सालायनो उसुबिदा जादों गभर्नमेन्टआव डाइरेक्ट थां नोंसिनि एगेन्स्ट हिसाबै जों गसङाखै राव भटार्सखौ जोङो भट उमुगाव होनाङा होननानै बुङाखै नोंथांमोननि थाखाय जोङो फ्रि लामाखौ हगारना होदों रायजो राजाया गोसो बायदि फ्रियै दिनै भट होनानै नोंथांमोनखौ सरकार दाहोदों बेनिखाय जों नोंथांमोननि एगेन्स्ट हिसाबै गसङैखाय जोंनो एरखम प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ नोंथांमोना जोंनो सुफुंनानै हरथारनांगोन जोंहा बिदि गथ'फोरनो आनसलिकआव जेसेबांनाखि मेम्बार दङ 8 जन मेम्बार दङ बिथांमोनखौ बेनिफिसियारि हिसाबै नोंथांमोना इसु खालामनांगौ बिथांमोननि ड्रेसनि थाखाय आरो जाहा जानायाव बिदि प्रब्लेम जादों पार मान्थ 8,000 थाङो बे पार मान्थ 8,000खौ नोंथांमोना अनहरनांगोन बा माबा मोनसे आसनिनि गेजेरजों जोंखौ थांनानै थानो होनांगोन सोर गभर्नमेन्टलै बियो जोंथ' हाग्रायाव थादोंबाबो नुबोदों 2006 ना 7निफ्रायनो बिथांमोना बिपिएफ सरकारजों गसंथेनानै बिखाफोर दाननानै होबथानाय लामा होबथानाय बे साइडजों बिजों हाबनो मोना नैबे बाउन्डारिनिफ्राय हाबनो मोना बाउन्डारि खानानै होदों बिपिएफआ ओरै खस्थ' मस्थ' स्रो स्रो हाबै खुमानानै बिपिएफ बानायोबा आरो बे गामिनिफ्राय जुदि बिपिएफ सापर्टार दङब्ला बेखौ थांनानै दम हैदों सोरखौबा बुदों गं होनानै लाम सिनस्रि बेरगाव होदों मानसिया जाहोदों जों हाग्रायाव थानायब्रा जों मिथिजोबो आरो जोंनि रायजो राजाया दासिमबो दा बुजिबाय मैया दाख्लैसिमाव बुजियाखैमोन दिनैनिफ्राय बुजिनो हागौ जे गामि एरियायाव हाग्रामाया मा होफैदों मा दं बे जायगायाव सोरनो न' हरदों सोरनो लामा होदों नङा होमबा रायजो राजानि कुइसना बे दा सा एरियायाव खिन्थु बे नङा रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बन्चित खालामनाया एबसु आरो एनडिएफबि आं एनडिएफबि अब्लाबो आं बुंनानै लाबाय आं मानो बुंनानै लानांखो खारन लामा मोजां जायोब्ला आर्मि पुलिस थाङो जाहा एसे टेकनिकेल प्रब्लेम जायो आरो बेहाय लामा मोजां सहैयोब्ला रायजो राजाया बिपिएफनि जागोन इउपिपिएलआ भट मोननाय नङा नैबे जिनिसाव एबसुआ होबथाबाय थादों जों हाग्रायाव थाग्राया खिन्थु होबथायाखै जाहा माखासे समाव सासपेनसन अफ अपारेशनाव फैनाय माखासे एनडिएफबि थालांनाय दङमोन बिथांमोनहाबो दिनै बै समाव आं खिन्थु सोरखौबा आसि थुनानै बुङाखै पार्टि हिसाबैसो आं बुंदों दे दा जिहेथु गबिन्दआ खुंथाय गोहोआव दं हिसाबै गबिन्द बिथांनि थाखाय आं बुंनो गोनां जादों गबिन्दआ नैबे मासिखौ मोननो थाखाय बै समनिफ्राय एबसुजों बिदि सोमोन्दो थानानै एबसुजों सालायजादों बिनि थाखायनो लोरबांथिया फैबाय थादों आरो बै जायगायाव लामा सहैनांगौआबो न' सहैनांगौआबो सहैयाखै खारन बिपिएफआ नोङो भटार्सखौ मोनासै इउपिपिएल हिसाबै गथा हमथा जाबाय आरो बे जायगानिफ्राय दिनै बिपिएफनाव सेंसन बिनानै लायनो हानाय मानसियानो गैला आं जेराव सापर्टखौनो खालायाखै भटखौनो जोंनिफ्राय होआखै नंगौना नङा रावा बिसो फैदों ना दा लायनोबो साहस हाला आरो बिथांमोनाबो फैनानै बिसोरनो जासिफैनो हाला बेबायदि माखासे गेप कमिउनिकेसना जानानै फैदों आरोखि
बिदियावनो गेप थादों दुखुनांथावा बे आरोखि दा एबसुखौ आङो बुंनो थाङा एबसु हिसाबै ग्रासरुट लेभेलाव गासिबो थिगानो दं मोजां बिसोरो सालायजादों गोजौजों डिफेन्सजों दा डिफेन्सआ पलिटिकेल लाइनाव खारगासिनो दङ दा गाव माब्रैहाय एमएलए आव गसंहैनो हाफिनगोन बा बिटिसि आव बोरैहाय सिट मोनगोन बे सिस्टेमखौ दा लामा लानानै गावनि ग्रासरुट लेभेलखौ इउज खालामदों दा बेनो जादों एवारनेस प्रग्रामा दा बेखिनिजोंनो आरोखि बेनो दे गोजोन्थों